स' लोगोफोर गोजोन मोनाबिलि स' लोगोफोर दाहाय आङो गुवाहाटियावनो दं आरोना दिनै एसे नोंथांमोननि गेजेराव बिल्डिं गोजौ मल देखायनो आरोना नोंथांमोना नोंथां लोगोफोरनो पुरा बिल्डिं गोजौ आरोना स' लोगोफोर मा बाया नोंथांमोन एसे देखायलांनो आरोना अके नायलांबाय था आरोना पुरा गोजौ बिल्डिं लोगोफोर स' नोंथांमोना एसे नायबानो जाबाय आरोना मा मोनो मा मोना देखायजोबाबो जानो हागौ नोंथांमोना फैनोबा फैयो लोगोफोर नै बिल्डिं गोजौ लोगोफोर दे अके लोगोफोर फैबानो जाबाय औ लोगोफोर हाबलांसै आरोना बरिया लेट्स गो नै बरिया जिलिक मिलिक जिरायनो हायोना बिराद मोजांखा लोगोफोर नै जिरायग्रा लोगोफोर नै ओरैबायदि जिरायनोबो हायो आरोना आं मिसाखौ मा बुंनो लोगोफोर नै बरिया मा खबर लोगोफोर दिनै बेरायलाबायदों आरोना हारसिङैनो गोदाव सोरावखा नै शपिं मल आरोना पुरा ब्रेन्डेड मोनखायो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव देखायदों आं दिनै देखायलांबाय थानाय लोगोफोर भिडिअ गोसो दे पुरा गोजौ गाखोना दं आरोना लोगोफोर गाइस नै भिउआ अ माय गड औ लोगोफोर नै पुरा गाहायाव फैबाय आरोना नै अ गाइस वाव बेनो फैबाय लोगोफोर थिगानो दं पुरा जिलिक मिलिक फैनो माबायनो